Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा आङो दसे उनावहाय एसे बेरायलाहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय अबाव बेरायहैनो नागिरदों होनबा क'क्राझारावथ' जोंना दासान्दि मेला जागासिनो। दाख्लिनिफ्रायनो 3-4 days जाबायगोन खोमा, माला जोबगोनथाय बेखौथ' मिन्थिला। ओरैनोथ' जोङो मैयाबो थांखादोंमोन मेलायावहाय। ओमफ्राय क'क्राझाराव आरो गोबावजों मेला जानायनि खोथा, ओरैनोथ' मेला जालाबाया। लास्ट इयारथ' मेलायानो जाखायाखै। ओमफ्राय नैबे 2023आव क'क्राझारावहाय बेनो फार्स्ट मेला आरोना। दा जोङो बेवहाय थांनो नागिरदों। ओमफ्राय मैया बिहिरनि थाखाय जोङो दसेनो फैफिनदों आरो मानसिफ्राबो बिराद बुरजामोन। ओरैनो हाबबाबो गावजों गाव सौदावलायनाय बेबायदिमोन आरो, बायहेरायावबो बिहिर मेला सिङावबो बिहिर बेबायदिमोन। ओमफ्राय जों मैयाथ' ब्रेक डेन्स गाखोनो होननानैसो थांखादोंमोन। ओमफ्राय बिहिरखाय जोङो ओरैनो फैफिनदों आरो जाग्रा जानानैहाय। दा जोङो दिनैहाय थांफिननो नागिरदों। ओमफ्राय नायसै दिनै माबायदि जायो, बिहिर जायोना एसे खम जायो। बिहिराथ' जाखागोन, गोबावजों मेला जानायनि खोथा नालाय। ओरैनोथ' मेलायाव गासिबो दंजोबो गेलेग्राफोर, गथ'फोरनि गेलेग्रा, गिदिरफोरनि गेलेग्रा, ब्रेक डेन्स, नागेरथला, ड्रागन गासिबो दंजोबो। ओमफ्राय गथ'फोरनियाबो बे गल गल गारिजों गिदिंग्राया बेबो दङ। खालि बे दाउ खेला, दाउदै खेला बेफोरल' गैया आरो, बायदिसिना सब दंजोबो। काप प्लेट दखान बेफोरथ' थाखायो मेलायावहाय। आरो दा जों दसे उनावनो ओंखारलांसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्ला नुलांबाय थाखागोन। आंबो जेसेबांखिनि हायो एसेबां देखायलांबाय थागोन नोंथांमोननो। दा बिदिब्ला आङो दसे उनावहाय रेडि जानानैहाय ओंखारलांसिगोन। ओरैनोथ' रेडिया जाखाबाय, थेवबो एथ'ग्राब देलायजोबाखै आरो। दसे उनावहाय ओंखारलांसिगोन जोङो। देलायनायनि सिगां आङो फार्स्टआवनो इन्ट्र' भिडिअ लाग्रोबाय, मानो होनोबा देलायनायजों मानायजों हाखु दाखु जायो, एखमबा डाइरेक्ट ओंखारनानै लामायावसो खालामलांनाय जायो, बेखायनो। दा बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे, अब्ला नुलांबाय थाखागोन। दा नै जोङो सफैबाय मेलायावहाय। ओमफ्राय मानसिफोराबो बिराद बिहिर। हाबनायनि सिगां जोङो टिकेट दाननानैहाय लाग्रोनांगौ। दा जों बेवहाय टिकेट दाननानै लाग्रोसै। टिकेटाहाय 10 रुपिस। टिकेट गैयाबा हाबनो मोना नालाय, बेखायनो टिकेटखौ दाननानै लाग्रोनांगौ आरोना। ओमफ्राय टिकेट दंखायो होननानैहाय उनाव ओंखारबोफिननानै आरो सिङाव हाबफिननोबो मोना, दानफिनखाथारनांगौ। बेखायनो फार्स्ट दानजेननायावनो बेसेबां बेरायनो बेरायखा। दा जोङो सिङाव हाबफैबायानो। दिनैहाय मानसिफोरा खम, जोङो मैयाबो फैदोंमोन, खिन्थु मैया जोङो मानसि बुरजानि थाखाय ब्रेक डेन्सखौ गाखोनो हायाखैमोन। मैयाहाय जोङो ब्रेक डेन्स गाखोनो होननानैसो फैखादोंमोन फ्रेसमिताजों आंजों। ओरैनोथ' जेबो गैखाया, जाग्रा दखानफोर, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना आसान, खेरा, माला, गस्ला, सेन्देल बेफोरबायदि आरोना। दा आङो बेवहाय बिनानावनि थाखाय आसान नायदों, गिदिरना फिसा जि नायखादों आङो। ओमफ्राय अबे कालारखौ फसायो बेखौ लानोसै। फ्रेसमितायाबो गावनि बिनानावनि थाखाय आसान नायदोंमोन। गासिबो बिदिनो काप प्लेट ओमफ्राय जाग्राफोर बिदिजोब आरो मेलायावहाय दखाना। ओमफ्राय नै बिथिंजाय गेलेग्राफोर दं आरोना, गथ'फोरनिबो गिदिरफोरनिबो। गथ'फोरनिया बे गल गल गिदिंग्राया गारिजों, बेखौ मा होनोथाय आं मिन्थिला। ओमफ्राय गिदिरफोरनिया ब्रेक डेन्स दङ, नागारटला दङ, ड्रागन दङ। ओमफ्राय दा जों ब्रेक डेन्स गाखोनो होननानैसो फैखादों नालाय, बेखायनो ब्रेक डेन्सआव थांग्रोखाबाय टारगेटआ। दा जोङो टिकेट दाननानै लानोसै। ओमफ्राय टिकेटासो बेसेबां जाखो, सिगाङावथ' 50मोन, ओमफ्राय दासो बारायखो ना माखो, दानिबासो मिन्थिसिगोन बेसेबां जाखो। ओरैनोथ' आं 50 बायदि मोनाखै आरोना, एसेबाबो बारायखासिगोन, 10 थाखा 20 थाखाबाबो। दा हनै टिकेटा 70 रुपिस, जि बारायबाय माला माला। ओमफ्राय क'क्राझाराव गोबावजों मेला जानायनि खोथा नालाय, एसेथ' बिहिरा जाखागोन, मैयाथ' बांसिनमोन। दा जों गाखोजेनबायानो, ओमफ्राय स्टार्ट जाथ'वाखै आरो। स्टार्ट जाबाथ' बिदि भिडिअ लानो हानाय नङा, बिराद स्पिड जायो। आरो गोबावजों गाखोनाय, क'क्राझारावथ' बिदि मेलाबो जाया ब्रेक डेन्स गाखोनो मोनबाय थानाय। दा जोङो एफा एनै गिदिंलाबायनोसै आरो, अबेथिं मा दं मा गैया नायलाबायनोसै। ओरैनोथ' बांसिन गेलेग्राफोर ओमफ्राय दखानफोर आरो, जेसेबांखिनि नोंथांमोननो देखायदों बेनोसै। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं जेसेबांखिनि हायो एसेबां देखायगोन। भिडिअखौबो एसेबां गोलाव खालामबाय थाला, दसे उनावनो थांसिगोन जों मेलानिफ्राय।
दा नै जोङो सिङावनो मिस्थि पान दखान नुनानै जानो नागिरलायबाय ओमफ्राय मा मा दं होन्दोंमोनथाय माबा फायार मिस्थि पान नामा जोंहाथ' मिथिलायलाङा जाफेराबो नालाय ओमफ्राय दा जोङो बेयावहाय पापरि चाट जानो नागिरदों बिराद गोथाव नुदों आरोना बानायनायखौहाय आरो बेफोरबायदिखौ मेलायावल'सो मोनजायो पापरि चाट बेफोरखौ ओरैनोथ' मोनजालाबाया आरो मेलायाव बानायनाय एसेबाबो गोथाव जायो दा नै जोंना जाग्राया सफैबायानो बिराद गोथाव नुदों नुनायावथ' जानायावसो माबायदि जागोन ओमफ्राय जोङो सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो नै जोङो लामायावहाय रल नुनानै रल जानो लुगैनानै दा जों रल जानो नागिरदों आरो सानैजों माबायदि जागोनथाय गोथावानो जागोन नुनायावथ' गोथावानो नुदों दा नै जोङो जोंनि गामियाव सफैलायबाय ओमफ्राय बावबो जाग्रा गोथाव गोथाव मोनो नालाय ओंखायनो जोङो बाव चावमिन ललिपप बायदिसिना जानो नागिरदों आरो दा मा मा दङथाय दंनायाथ' दङ नै गासिबो बुस्थुआनो ओमफ्राय दा मा जानाय जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों अब्ला नुलांबाय थाखागोन चावमिन जानोसै चावमिन ना मा जानाय जायो जोंना जाग्राया सफैबायानो ओमफ्राय जोङो जेबोथ' अर्डार खालामासै ओरैनो चावमिन अर्डार खालामबाय एगनि चावमिन ओमफ्राय दा मा जाबावनाय जायो जानोसै लाइट साथिनि थाखायनो आंहा हारसिं थाबाय केमेरायाव सासेयाबो गावनियाव गाव हारसिंल' थाबाय जायासै लाइटआ मिलायाखै ओरै थाबा ओरै मोदानो ओरै थाबा ओरै मोदानो दा बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन दा आंनि चेनेलाव जायफोरा गोदान अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दा बेनोसै होमबा दिनैनि भिडिअआ